हेलौ लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान बर' फिल्मनि आपडेट लानानै फैलायबाय। बिथां रिया ब्रह्मआ प्रडाक्ट खालामनाय खिथेर फिल्मनि टिजारखौ रिलिज खालामबाय। बिथां रिया गावनि आरबि फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव। बे टिजाराव डाइरेक्ट एक्शनजों एन्ट्रि जायो बिथां लिंसार। एन्ट्रिआ धामाकाथा जायो। बे टिजारनि गेजेरजों आं बिथां लिंसारनि एन्ट्रिखौनो साबसिन नुदों। नोंथांमोना बे टिजारखौ नायबा बेनि उनाव बिथां सोरां नार्जारिनि एन्ट्रि जायो। बिथां सोरां नार्जारिनि एन्ट्रिआबो एक्शनजोंनो नुनो मोनगोन। बे गासैबो सावथुनखौ नायबा नोंथांमोना एक्शनजोंनो बुंफबनाय नुनो मोनगोन। बे टिजारखौ नायबा मिथियो दि एक्शन मुभि जागोन, लोगोसेनो रमान्सबो थागोन। बे टिजाराव रमान्सखौ खिन्थानाय जायाखै, खालि एक्शनखौल' होग्रोनाय जादों। बिथां रिया ब्रह्म, लिंसार फुजि आरो सोरां बे टिजारखौ नायब्लासो हायो। बिथां रिया ब्रह्मनि रलआ लेडि डन एबा पुलिसनि रल जानो हागौ, नाथाय बे बाथ्राखौ रोखायै बुंनो हाया। बे सावथुनखौ नायजोबबासो मिथिगोन। आरो बेफोरबायदि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेफोरबायदि बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअ'नि निउज लानानै फैयो। बे चेनेलाव बेफोरबायदि टाइपनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। हौवाफोरनि देरसिन गोरोन्थि